हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। 2021 मायथाइयाव दिहुनजानाय एमबि फिल्म प्रडाक्शन टिउब चेनेलजों दिहुनजानाय खामग्लिनाय गोसोनि मोदै बे फुल फिल्मखौ बिथांमोना आपल'ड खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ बबाव नायगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बे भिडिअखौ माबोरै नायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। बे भिडिअनि डिरेक्टरानो जादों सुबर्णा बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टआनो जादों मिथुराम ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ माबोरै नायो होननानै बुङोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै निउबो एपखौ डाउनल'ड खालामनानै नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै लाग्रो। होनब्लानो नोंथांमोना नैबे खामग्लिनाय गोसोनि मोदै बे फुल फिल्मखौ नायनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आं स्क्रिन रेकर्डआव नोंथांमोननो फोरमायनानै होलांनोसै। नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव थांनानै निउबो एपखौ डाउनल'ड खालामनानै लाग्रो। लोगोफोर, होनब्ला नोंथांमोना डाउनल'ड खालामखांनानै नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै ला। लोगोफोर, बिनिफ्राय नोंथांनाव अपेन खालामोब्ला नोंथाङा रेजिस्टार जाखांनानै अपेन खालामोब्ला आंनाव नुजानाय बायदि नोंथांमोननावबो नुजागोन। लोगोफोर, नै नोंथांमोना नुदों जानो हागौ रिलेक्सिं अन निउबो खामग्लिनाय गोसोनि मोदै। नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों जानो हागौ खामग्लिनाय गोसोनि मोदै बे फिल्मखौ। लोगोफोर, नोंथांमोना माबोरै नायो होननानै बुङोब्ला नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनायाव थुनो हागोन। लोगोफोर, नोंथाङा गाहायाव फैनानै नै रिलेक्सिं अन बेवहायबो थुनो हागोन। लोगोफोर, आं डाइरेक्ट बे स्क्रिनावनो थुनानै होखाबाय। लोगोफोर, नै नोंथाङा जेब्ला बेफोरबायदि नुगोन अब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदि नुजागोन। अपेन खालामोब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदि नुजागोन। निउ बड' ससियेल मुभि माबाफोर प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना नैबे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। लोगोफोर, बे भिडिअ कास्टआनो जादों लिना थाख्लाय, राजश्री मस्क', डिरेक्सनानो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय रेन फर 49 रेस नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांमोननाव नैफोरबायदि नुजागोन। लोगोफोर, नोंथांमोननावबो नैफोरबायदि नुजागोन। लोगोफोर, आंना नेटआ एसे स्ल', नोंथांमोननावबो नैफोरबायदि नुजागोन। नोंथांमोना जायखिजाया पेमेन्टखौ सेलेक्ट खालामनानै ला। लोगोफोर, बेवहाय पेमेन्ट खालामब्लासो नोंथाङा नैबे खामग्लिनाय गोसोनि मोदै बे फुल फिल्मखौ नायनो हागोन। लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि बेंकनि फैसाजों बेवहाय क्लिक खालामनानै हो। UPI जोंबो हागोन, क्रेडिट कार्ड एबा ATM कार्डजोंबो हागोन, नेट बेंकिंजों हागोन, वालेटजोंबो हागोन। नोंथाङा जायखिजाया माबेजों खालामनो नोंथाङाबो बेखौ पे खालामनानै ला। लोगोफोर, आं UPI आव सेरबाय। लोगोफोर, नोंथांमोना गावबा गावनि UPI खौ बेवहाय लिरनानै हो। लोगोफोर, आं आंनि UPI खौ लिरनानै होनि। लोगोफोर, नोंथांमोनाबो गावबा गावनि UPI खौ लिरनानै हो। लोगोफोर, जेब्ला नोंथांमोना भेरिफाइआव सेरनानै हो अब्ला नोंथांमोनावबो नैफोरबायदि नुजागोन। लोगोफोर, प्रसिड टु पे आव सेरनानै हो। बेनिफ्राय नोंथांनि बे जायखिजाया पे UPI ID होनायाव नोंथांमोननि UPI ID होनायाव मोनसे मेसेज थांगोन। नोंथांमोना बेखौ खालामनानै हमाव सेरनानै ला। लोगोफोर, बेनिफ्राय नोंथांमोना गावबा गावनि पेमेन्ट होनायाव थांदो। लोगोफोर, आं फनपेखौ होदोंमोन, आं फनपेआव थांनि। लोगोफोर, नोंथांमोनाबो गावबा गाव पेमेन्ट होनाय फनपेआव थांबाय आङो। लोगोफोर, नै दा लडिं जागासिनो, दसे नेथ', क'डखौ होनि। जेब्ला आं बेखौ फनपेखौ अपेन खालामगोन अब्ला नोंथांमोननावबो नैफोरबायदि नोंथांमोना दसे थानानै बेवहाय स्क्रिनाव मोनसे पपआप नुजाफैगोन। लोगोफोर, नैफोरबायदि पे 49 नोंथांमोनावबो नैफोरबायदि नुजागोन। नोंथांमोना पे सेरनानै नोंथांमोना गावबा गावनि क'ड आइडिफोरखौ होनानै नोंथांमोना बेखौ पे खालामब्लानो नोंथांमोना बे फिल्मखौ नायनो हागोन। लोगोफोर, अब्ला नोंथांमोना पे खालामखांबायब्ला नोंथांमोना बेवहाय नुगोन। लोगोफोर, आं दा अलरेडि पे खालामखानाय दङ। लोगोफोर, नै लोगोफोर, नोंथांमोना जेब्ला फैसा दानगोन अब्लानो नोंथांमोना बे फिल्मखौ नायनो हागोन। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै बुजिबाय। लोगोफोर, नोंथांमोना बेयाव फैसा दानाब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हानाय नङा। लोगोफोर, नोंथांमोना 49 पे खालामोब्ला नोंथांमोना बेखौ कन्टिनिउ 3 डेजसिम नायनो हागोन। लोगोफोर, बेखौ डाउनल'ड खालामनो हागोन।